Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा? स' बेनो आङो दिनैहाय दायो गासिबखौबो संखांजोब्बाय आरोना, बिनि उनावसो आङो देलायनानै दायो इन्ट्र'खौ लागासिनो आरोना। दिनैहाय आङो एसे हेप्पिबो, ओमफ्राय आरो हेप्पिखायनोथ' एसे स्पेसियेल संदों आरोना दिनैहाय आङो मा संदों मा बानायदों आङो नोंथांमोननो गासिबखौबो देखायजोबगोन। गासिबो मोनखांजोब्बाय आरोना दायो, बिनि उनावसो आं दा भिडिअ लादों। ओमफ्राय आं दिनैहाय एसे देलायनानै बानायदों आरोना, बांद्राय देलायाखै, जेरैबायदि सानफ्रामबो देलायो इदियानो आरोना। लिपस्टिक एसे लागायदों, ओमफ्राय एसे आइलाइनार फुनदों, ओमफ्राय बेनो देलायनानै सोरबा सोरबा आंखौ बुङो आरोना आसान गोजा गुफुर गाना होननानै, ओमफ्राय खिन्थु गानो आरोना आं मालाबा बिदिनो न'आव खामानि मावनायफोराव फुना दोनो, इयावनो फटनो भिडिअ लाबाथाय बेनो आरो थाहैलायबाय, नोंथांमोना नुबाय, बिदि जायो आरोना। बिदि नङा कि आं गाना, बिदि नङा, हाबा जानाय मानसिफोरा गानखानांगौ नङा होमबा? स' आं ओरैनो गंसेबाबो सिम्पोल गाननानै थायो आरोना, ओमफ्राय गोजा गुफुरखौ गानबाय थानाय जाया, खिन्थु आलासि जानो थांबाफोर गानो आरोना अबेबा थांबाथाय, ओमफ्राय माब्लाबा बावलायलाङोबो जेखौ गानना दङ बेखौनो गानलाङो, खिन्थु दङ आरोना नोंथांमोना गाना होननानै सानो आंखौ गानो। ओमफ्रायथ' आं कमेन्टआव बुंनायखाय बे खोथाखौ बुंना होनाय जाबाय आरोना, गानो आङो आसान गुफुर गोजा। ओमफ्राय आरो दा नायहैनोसै थुदो आं मा संदोंमोन। आं गासिबो रेडि खालामखाजोबना दोनफैबाय आरोना। फार्स्टआवनो नै बे जाहैबाय लाइ गेदेर एवनाय, नै बेयो लाइ गोजा एवदों आरोना बेखौ। ओमफ्राय नै बेयो जाहैबाय लेस्रि भाजा, माने सोरबा सबाय बिमा होनो, सबाय बिमा भाजा। ओमफ्राय नै बेयो मुलाखौ हानानै लादों आरोना, बानलु होनानै एकदम बानलु थुफ्लेनानै। ओमफ्रायो नै बे जाहैबाय आलु बाथोन, टेस्टिनो बानायनानै लाबाय, जानाय थाव इसे, बानलु, दुन्दिया, ओमफ्राय सामब्राम बिलाइ होनानै बरियानो सेफ्लेना लाबाय आरोना इखो। ओमफ्राय नै बिथिंजा दङ बानलु बाथोन। ओमफ्रायो आरो नै बे जाहैबाय बिराद स्पेसियेल, आंनि हासबेन्डआ मालाबाबो जाफेराखै आरोना, फार्स्ट टाइम जागोन बेयो बे ओंख्रिखौ जानाया, एकदम फार्स्ट टाइम आरोना बेनि। बे मैगंखौ मोनजादों खिन्थु बे दाउ बेदरजों मोनजायाखैमोन आरोना। दाउ बेदरजों थास' बिथुरि संदों आङो, मिथिला केमेरायाव माबायदि नुदो, खिन्थु लाइट होबाबो नै बोरैबासो नुयो माथो। ओरै जानायाव गोथाव जादों आरोना, साखिनायखांबाय आंनि हासबेन्डआबो, आंबो साखिनायखांबाय। थास' बिथुरिजों दाउ बेदर आरोना बेयो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननो गासिबो मोनखांनायखौ गासिखौबो नोंथांमोननोथ' देखायखांबाय, मा संखो आङो नोंथांमोना नुनो मोनखाबाय। ओमफ्रायो दिनैहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन जोंनि जानाय भिडिअखौनो आरोना। सोरबा होनो आब' जानाय भिडिअ लाबो, माने नोंथां दाना मानोथो जानाय भिडिअखौनो बांद्राय मोजाङै होला, संनायफोरखौल' देखायो, इदि होन्दों आरोना आंखौ सानैसो आगैमोना। स' आङो कमेन्टनि मथेनो बानायलांबाय थानो नागिरो, ओंखायनो आङो दिनैहाय संनायखौ लालायासै आरोना, संनोथ' बयबो रोंखागौ नालाय। स' नोंथांमोननो जानायखौनो देखायनोसै दिनैहाय, हासबेन्डजों आंजों जानोसै आरोना। स' नायलांबाय थादो, दा जानोसै आरोना। स्पेसियेल नामा दिनै? दा जानोसै लोगोफोर, दायो जोङो जानोसै आरोना। नै नोंथांमोननोथ' देखायखाबाय आङो मा संदों, बिथिं लाइ एवनाय, आलु बाथोन, आलु सेफ्लेनाय आरोना, ओमफ्राय बेखौ मा होनोमोन मुलाखौ हानानै लादों आरोना, बानलु गोसा थुफ्लेनानै, ओमफ्राय नैथिं बानलु बाथोन, ओमफ्राय लेस्रि एवनाय, ओमफ्राय नै गासिबो एखे आरोना हासबेन्डआबो। ओमफ्राय नै बिथिंजा ओंख्रि लाबाय आरोना, थास' बिथुरिजों दाउ। स' दायो जानोसै। गोथाव जादों ना? दहायनो साखिनायनायावनो गोथाव जाखादो, आरो दाथ' ओंखामजों जानायाव टेस्टिसिन जायो। लायाबो राजा लाइमोन नालाय बिराद टेस्टि जादों, लाइ गेदेर। आलु बाथोन, आलुसो फुदुंनाय। गोथाव जायाखै ओंख्रिया माहि? रोंगोना आं संनो गोथाव। सबाय बिमा होनो अबेबा बाथोन नांनिया बबेयाव? मोनसे एवना लादो। ए दे मासे टेस्टि जादों बेदरा, थास' बिथुरि संनायखाय। आंना हासबेन्डआ मालाबाबो जाफेराखैमोन आरोना थास' बिथुरिजों दाउजों नाजों, माबा थास' आथिंखौथ' जायो दिसुं, खिन्थु दाउ बेदरजों जाफेराखैमोन ना, दिनै फार्स्ट जादों। थ' माबायदि मोनदो जानानै आरो खनसे खोन्थाबावदो, दहायथ' आंनो खोन्थाखांबाय, नायगिरि बिथांमोननो खोन्थादो देलाय। टेस्टि दैखौ लोंना होना नों गोरबाय दङ। Minum. Aduh, batang itu saya yakin matang lah. Hatur sapar tanah kayak. Mana gerbang dong nunggu dini? Tilingnya, kamu dari nengah. Gua hamil menjelang nih.
나 잡네. 장난 아니야. Masih? Kamu nang kebalanan nih, Cak? Kenapa? Oke. Enggak, enggak. Ya gini. Bentar siang. दै लोंनाया खम जादों नङा? दै लोंनाय खम जाबा बिदि गोरबाय थायो ना लोगोफोर? दै लोंनायफोरखौ ओंखायनो मोजां माबानांगौ दैखौ. गावानो आंखौ फोरोङोमोन माथो दै लोंनांगौ होननानै ओमफ्राय गावालाय बोरै दैखौ खम लोंखो दिनै ना मैयाबो गोरनाय खोनाबाय थादों आं इखो. इबि फिथाइया जायाखै नोंखौ इखिनिया? नायखौ मोना. नङा दै लोंनाया खम जादों इयो लोंनायखौ नुखायाखै आंखो दैखौनो. लोगोफोर दायो जोङो नै हासबेन्डआबो आंबो पुरा स्लिम जाजोब्बाय आरोना ओंखामखौ बिराद गोथाव जादोंमोन जिहेतु थास' आथिंसो होनफ्लांबाय दं आं थास' बिथुरैजों दाउ बेदरा बिराद गोथाव जादोंमोन ओंखामा पुरा जोबजोब्बाय सानैनाबो स्लिम जाजोब्बाय आरोना सानैबो ओमफ्रायो दा जोंना थाबाय सबाय बिमाया एसे थाबाय ओमफ्राय आलु बाथोना आंना एसे थाबाय खिन्थु हासबेन्डआ मालाय जाजोबदों आरोना ओमफ्राय आरो नैबे इसेमान थाबाय मुला हानाया खिन्थु जों बेफोरखौ गारा आरोना लोगोफोर दोनगोन दा हराव जागोन जोङो खोबना दोननोसै आरोना सबाय बिमा भाजायाथ' बिराद गोथाव जादोंमोन खिन्थु जोङो बुरजाद्राय लाबायना स' दा दोननोसै बेखौ जोङो दा हराव जागोन ओमफ्राय बिराद गोथाव जादोंमोन आरोना गासिबो ओमफ्राय आंना हासबेन्डआ गोरनायखौ एसे फाहामना हैनो आङो दैखौ एकदम थुसो होनानै लोंहोनानै फाहामना हैनो आङो दै खम लोंदों इयो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर हासबेन्डआबो एकदम गोरगासिनो दङ होनगासिनो दङ दसे थानानैनो नोंथांमोनाथ' नुखाबायानो एकदम बोरैबा मोनलायथारबाय खोमा सोरबा मा गोरबाय दङ होननानै दै लोंनाय खम जाबानो जायो इदि स' बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो लोगोफोरजों शेयार खालाम आरो आंनाथ' हासबेन्डनि चेनेला 1K जाबाय बिराद हेपि आरोना बेनिबो दिनैहाय एसेमान स्पेसियेल जाहैबाय नोंथांमोननो दासो खोन्थानो मोनबाय आरोना 1K नि स्पेसियेल आइटेम ना दिनैनिया ओमफ्राय आरो लोगोसेनो आं केकबो लाबोनो होदोंमोन फिसाहाय ओमफ्राय दिनैहाय बिराद कनजुस मानसिना आंना हासबेन्डआ फैसा गैया होननानै लाबोमारथारदिया लोगोफोर मिथिगौ ना उनाव हागोन होननानै दिनैहाय लाबोमारथारदिया खिन्थु चेनेला 1K नि बारलायलांबाय आरोना बेना 1K आवनो हागोन होननाय मानसिया दाबो हायाखै दहाय आङो लाबोदे होनहरबाय ओमफ्राय गैया फैसा गैया दा लाङा होनबाय आरोना स' बिनिखायनो आं न'आवनो एकदम Isram. ओमफ्राय बिनिखायनो आङो बे केक लाबासै नालाय न'आवनो एकदम स्पेसियेल संबाय आरोना माबायदि मोनखो नोंथ' मिथियाखैमोन इमान बुरजा आइटेम संदों होननानै दहाय साखिनायनो होनायावसो मिथिदों ना स' बेखिनियानो दे लोगोफोर स' बाय बाय बयनिसिमबो